हाय हेल' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आरोना मोनाब्लिबाबो आंनिया मबाइलाहाय बारा बांद्राय मोजां नङा ओंखायनो बारा मोजां नुवाबो जानो हागौ थ' आङो दायो मोनसे बिग आपडेट मोननायखाय नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना थ' होमब्लालाय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो मानि थाखाय भिडिअआ बे आंनि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय मानो होनबा नोंथांमोनाथ' सप्तासेनि सिगाङावनो सोरनि थाखाय सोर एक्टरनि थाखाय सोर कमेडियान हिर'नि थाखाय ससियेल मिडियायाव दावराव जागासिनो दंमोन आरो मानि थाखाय भाइरेल जानानै बिथांमोना हमजादोंमोन बा दावराव जादोंमोन बा सोर साबेसेया खारखोमानानै दंमोन आरोना नोंथांमोना बयबो मिथिखायो थेवब्लाबो आं दिनै आं जाखिनि आपडेट मोनदोंमोन जाखिनि मिथिदोंमोन आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनानै बे भिडिअखौ लाबोबाय थ' नोंथांमोननि सेरावहाय बिसोर साब्रैया दाय मावदोंमोन होननानै नोंथांमोना बयबो मिथिखायो साब्रैनि गेजेराव सासेया हमजाबाय होननानै आरो साथामा खारखोमानानै दङमोन होननानै नोंथांमोना मिथिदोंमोन नाथाय दिनै आरो सासेयाबो हमजाबावबाय आरोना बिथांनि मुङा दैदेन औवारिमोन बिथाङा दिनै क'क्राझारनि कर्टआवहाय थिसनजाबाय आरोना दिनै बेलासियाव नोंथांमोना बिनि माबाखौ रादाबफोरखौ निउसफोरावबो मोनबाय जानो हागौ बड'लेण्ड रादाबफोरावबो मोनबाय जानो हागौ नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ नङाबा थेवब्लाबो आंबो नोंथांमोननिहाय मोनसे आपडेट होनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय थ' नोंथांमोना बेखौ ससे आं बे दैदेन औवारिनि बे पुलिस हमना लांनाय भिडिअखौ नोंथांमोननो ससे देखायना होगोन नोंथांमोना जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना थ' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोल'मोन स' नोंथांमोननि सेरावहाय आं आपडेटखौ होनो होननानै लाबोबाय थ' होबाय नोंथांमोना नायबायबो आरो जायफोरानोखि आंनि चेनेलावहाय गोदान नोंथांमोना प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जोबनायाव लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामनानै होदो स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन